Hello good morning खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गामियारिसिख्ला चेनेलाव बरायनाय बावहरनाय थाबाय स नोंथांमोना इन्टारेस्टेड ब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो ओमफ्राय जोंहा दिनै जागोन अनला खारै स बेखायनो आइया लाइ खागासिनो लाइ मैगंजों संगोन स नायलांबाय था भिडिअखौ बानायथारिखाय भिडिअखौनो बानायनो रोङा जासिबायलै उन्दुनो नावाखै दाबो आंखौ गथ'आबो खानो थांदों नै लोगोफोर आं दायो दुगैखांबाय आयौ मानसि गोजांदो गोजां बोथोराव गोजांखायो ओमफ्राय दुगैना होबासो एसे मोजां नाङो आरो दायो ओंखाम जाग्रोना लानोसै बेनि उनाव खामानि मावनोसै दिनैबो हाजिरा दङ जोंहा स बिसोरनोनो अनला फाख्रि संगोननो बेलायानो जायो नामा सोरबा खोन्थानाय आबोद' नों खिन्थु दुस्थु जादो दै जाबोदा माल दुस्थु जादो दिनै मालायनि दख'नाखौनो बिसिना हरदो मोनगा आरो इदि दख'ना बिसिना हरनाय मानसिनि दख'नाखौनो बिसिना हरदोनो आदै सासेनि गामिनि काहिनि दङ उनाव खोन्थागोन र' आङो दायो ओंखाम जाग्रोनि स लोगोफोर आं दायो ओंखाम जानो लाग्रोनोसै आरोना नै आइया ना फिथिख्रि गोरानखौ फ्राय खालामदोंमोन बेनिफ्राय जानोसै फंबायनि दावदै आग्लायनाय दंमोन जानोसै फुङावनो ओंखाम जानायनि अयभाग गैया आरोना जोंहा ओमफ्राय दामानि मिस्ट्रि फैदो खामानि गोसा स बेखायनो थाब जानानै खामानि मावनांगौ बानलुआबो नाय गिदिरखा बानलुआबो जे आलु गोसा आयु नैबेथिंजाय ना ओमफ्राय नै फंबायनि दावदैया संख्रिबो लादों मुथासेमोन संख्रियाबो दायो जानोसै लोगोफोर जाखांबाय ओमफ्राय थोरसि लथाबो सुबाय सुखांनानै दायो बारान्दायाव एसे जिरायनानै दोङो ओमफ्राय दिनै जोंहा बोरमा फिसा थैदों आरोना दाखालि रबिबारावबो थैदोंमोन ओमफ्राय मैया रबिबाराव हराव थैदो हराव थैदो बेखौनो गामिनि आदै लाहा लांनो होननानै फैदोंमोन ओमफ्राय मनायाव सोबाय थानायावनो जोंहानि फुथुआ दखनायाव हरनानै दखनाखौनो बिसिनानै हरदोनो लांनो होआखैमोन आरोना ओमफ्राय जि दामानि ओंखामखौनो जायाखै मा जादोंबा फुथुआ ओइ फुथु होनबाथाय नारखायो आरो बादा नुदो दहाय खनसे होखांबायना ओमफ्राय दा खनसे होनायखाय नायलायलाया ओरैनो गाख्रबाय थाबाथाय माबालाया नायलायलाया मैया एजेन्टखौ लादोंमोन आं गाइसनै जि बरिया नांखादो आया नायफोरमानि नांजोबदो गथाय गोरनायावबो आं बानायनाय साया जा गोथाव जाखायोना लोगोफोर ओह माय गड दायो ओंखाम जागोन जाया जायाबा संनाङा खसाना मिसा अनला खारैजों हानायबो दङ मिया हादोंमोन आं मियानो नुदोंमोन थेवबो खिथायाखै आं आं सानदों दस्राखौ संगोन होननानै होनजायाखै बे देखो गाइस नै लांसै आं दायो साहाखौ स्लाइसखौ मोनथाम करि होबाय आङो बे ओंखाम उखैयोना नङाबा थाबनो मोनजाया बेनिखायनो दानि बावैल'सो ओंखाम जाखांबाय नालाय आङो लोगोफोर बेखायनो आङो दिनै फुंनिफ्राय साहाखौनो मोनलोंखायाखै बेखायनो दायो साहा लोंथारनोसै आं ओंखाम जाखांबायब्लाबो गाव फुदुंनाया गोथाव जाखायो गोदैया एसे खम जादों बारा गोदै लोंद्रायनो हाया नालाय ओंखायनो गोदैखौ खम होदो आरोना लोगोफोर दायो अन गुन्दै होगासिनो बिमाया देनानै लाबोबाय आङो बन्द संबालाय संना जाखागोन दे हो लाइनबो गैयालै लोगोफोर खोमसि नुदों बेखायनो स ओमफ्राय दायो बिलाहि हानानै लानोसै दावदैजों एवनो मानो सुवाखै मानो गारनो मा जायो बिलाहिखौबो बिगुर लेमलायलायो सोरबा
लोगोफोर आं नैबेयाव बिलाहिखौ हानानै लाबाय ओमफ्राय नैबेयावबो पियासखौबो हानानै लाबाय आरोना थावाबो दुंबाय दायो आं पियासखौ हरग्रोनोसै बारा बानलु होआ आरोना लोगोफोर बिराद गोसा ओमफ्राय आं गोथांबो हानानै होदों नै खावसे बेनिखायनो बारा बानलु होला दायो आं होनोसै बिलाहिखौ गासैनिबो संनाया आलादा आलादाखा बेनिखायनो आं खोन्थिबाय थाला आं बोरै सङो बेखौ खोन्थिबाय थाला आरोना दासो एसे पावार जाबाय लोगोफोर दायो बिलाहिया मोजाङै मोनबाथाय बेयाव आङो दावदैखौ सेफायनानै होनोसै आरोना दावदैजों टमेट' बिलाहिखौ एसे मोजाङै संनानै लानांगौ नङाब्ला दावदैयाथ' एसेयावनो मोनखायो आरोना बिलाहिखौ एसे मोजाङै एवनानै लानांगौ बेनि उनाव दावदैखौ सेफायना होबानो मोनबाय ओमफ्राय जोंहानि नै ताजमहला रंगिला माबा होगासिनो आरोना दरजा लगायगासिनो ओइबे इण्डियानि ओइबे चाइनानि आरो ओइबे आमेरिकानि इण्डिया चाइना आरो आमेरिकानि बिथिंजायना जोंनिया ग्लब ग्लब गोदौगासिनो अनदला खारिया आइ मुलाखौनो दिया खोमासन बनजों संनाय ओंख्रिखौ सोर मोजां मोनो लोगोफोर कमेन्ट खालाम गेसनिख्रुइ बनजों संनाया बांसिन गोथावसिन जायो आरोना बेनिखायनो गामिनि ओंख्रिखौ गोथाव मोनो मानसिफोरा ओरैसो आरो आंनि हाबायाव अनला खारैसो होगोनलै आं एसे मैगं थाव संख्रि बायना खारग'नायनि गोदोसो अनला खारै होयोमोन दा होलांखा अनला खारै गोदो खैनाफोरखौबो अनला खारै संहोयोमोन दायो बेफोर नेमखान्थिफोरा गैलानोखा दालिसो सङो दाना मस्ला गोजा जाबानो उदैसो हामा जाना फैखायो So दायो आंनि संनाया मोनबाय माबायदि जाखो खोन्थानि नोंथांमोननो बिराद टेस्टि जादों आरोना मानो होनबा आं साखिनायदोंमोन जो बिराद टेस्टि जादों आंनि बिथिंसे हिसानाबो मा जागोन टाइमखौनो मोना जादों मोनथिगोना सोलाबा जादों एकदमबारे न'नि खामानियाव थाबाय था बिमाजों हेल्प होबाय था ओमफ्राय इथिं आंनि हिसाना बेरग'ग' नायबाय थादों नै लोगोफोर दायो जानोसै नैबे दावदैया नैबे आरो आंनि ओमफ्राय नैबे लेस्रा ओमफ्राय नैबेथिंजाय दोङो ना फिथिख्रिजों अनला खारै दायो जानोसै लोगोफोर गोथावनो नै लोगोफोर सिखारनानै उन्दुलांदोंमोन आङो दसे ओंखाम सोंखाम जाखांनानै बेनि उनाव सिखारनानै आहाबो फुदुंनानै होबाय ओमफ्राय आरो आंबो लोंबाय ओमफ्राय दायो आरो जिरायफिनबाय मबाइल भिडिअ इडिट खालामनो होननानै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ मानसि माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो आरो लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होदो बाय बाय लोगोफोर लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअ